फैगौ 3 फेब्रुवारियाव कक्राझार जिल्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानि वार्कार मिट हाबाफारि खुंफुंनो दिनै लाइखुन्थिया गायसनदों। कक्राझार सहरनि थिथागुरि जानागाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि आरो गासै सेलनिफ्राय लानानै गासै दैदेनगिरि आरो वार्कारफोरजों फैगौ एमपि बिसायख'थिखौ लानानै गुवारै सावरायलायनो एबा वार्कार मिट हाबाफारि खुंफुंनो थाखाय दिनै लाइखुन्थिया गायसनदों। बे वार्कार मिट हाबाफारियाव कक्राझार जिल्लानि बिपिएफ हान्जाखौ हेफाजाब होगिरिफोरा सा 50,000 सुबुंफोरा बाहागो लागोन। बे हाबाफारियाव एमसिएलए देरहासार बसुमतारिया बाहागो लाना गायसनना होयो आरो खौरांनि गेजेरजों फोरमायथिना होयो। थिथागुरि प्राइमारि बिपिएफनि सिङाव जानागाव गामिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 3 फेब्रुवारियाव कक्राझार जिल्ला बिपिएफ राजनैतिक दोलोनि मोनसे वार्कार मिट जागोन बा साधारन सभा मोनसे खुंनाय जागोन। बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो पोलिं स्टेशन कमिटि बा बुथ कमिटि नि गासैबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो कमिटिनि सोद्रोमाफोर, जोंनि कक्राझार जिल्ला बिपिएफनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरि आरो जोंनि वार्कार बिथांमोनखौ लाफानानै ब्लक कमिटिनि गासैबो सेल कमिटि आरो वमेन बिपिएफ, इउथ बिपिएफ, बिएसइउ आरो गासैबो सेलनि राजबंशी सेल, बेंगली सेल, माइनरिटी सेल, सूत्रधर सेल, राभा सेल, नाथजुगी सेल, गोरखा सेल, आदिवासी सेल बा विभिन्न जोंनि बिपिएफनि सिङाव थानाय जिथु सेल कमिटि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे जेनेरेल मिटिं खुंफुंनो आखायाव लानाय जादों। आरो एदिनखालि जों बयबो कक्राझार जिल्ला बिपिएफनि सिङाव थानाय दैदेनगिरि आरो गासैबो वार्कार, प्राइमारि बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर, वार्कारफोर गासैबो जोङो खौसेयै जोङो इसोरनि खाथियाव शपथ ग्रहण लानानै फैगौ जिथुनाखि जोंनि एमपि इलेक्शन, बे एमपि इलेक्शनाव रायजो राजाफोरखौ जोंनि बिपिएफनि फारसे मोजां मोननाय आरो बिपिएफनि फारसे समर्थन खालामनायनि जिथु हाबाफारि बा नांगोल सबियाव गोबां भट बिनायनि जिथु हाबाफारि, बे दिननिफ्राय जों खौसे जानानै ओइदिनखालिनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो सुबा, साफ्रोमबो सुबुंजों जोङो जगाजग खालामनायनि हाबाफारि जों लागोन। आरो जोङो फैगौ जिथुनाखि एमपि इलेक्शन, बे एमपि इलेक्शनाव जेरैखि जायाबाबो जोङो देरहानो हागोन आरो देरहानो हानायनि थाखाय जिफोरखौ खामानिफोरखौ जों वार्कार लेभेलाव, प्राइमारि लेभेलाव, आनसलिक लेभेलाव बा जोंनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जि रोखोमनि हाबाफारि मावनांगौ दङ, बेफोरखौ मावनायनि जोङो थिरांथा लानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनानै जों ओइदिनखालिनिफ्राय गामि गामि हाबनायनि हाबाफारि लागोन। बेवहाय जोङो 50,000 जोंनि वार्कारफोर बेवहाय गेदारिं जाफैगोन। हाग्रामा महिलारि सारनि बेसेन गोसा बिबुंथि आरो बिथांनि जिथुनाखि डिरेक्सन आरो बिथाङा जोंनो जि दायित्व हरगोन, साफ्रोमबो बिपिएफ कर्मिया बिपिएफनि सुप्रिम' हाग्रामा महिलारि सारनि बिथोन मथै आरो ओइदिनखालि हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमबो दैदेनगिरि, साफ्रोमबो वार्कारनि मोनफा मोनफा बिबान हरगोन आरो बे बिबानखौनो जोङो दायित्व लानो थाखाय दायित्व रुजुननानै न'आव थांफिननानै, गामियाव थांफिननानै, ओनसोलाव थांफिननानै गाव गावनि जायगायाव खामानि मावनो थाखाय जोङो बे मिटिंखौ आयोजन खालामनाय जादों। जितु एमपि इलेक्शना गेजेराव दान मोननैसोल' सम दंसै, दा कक्राझार जिल्ला बिपिएफ हिसाबै जोंनि कक्राझार जिल्लायावहाय माबायदि पाब्लिकफोरनिफ्राय रेसपन्स मोनदों बिपिएफ राजनैतिक दोलोनि जिथुनाखि रेसपन्स, बे रेसपन्सआ बिराद मोजां
आरो रायजो राजाफ्रा BPF दोलोनि खुनु अल्टारनेटिभ नुहुराखै दा नंखायनो BPF दोलोनोनो भट होनानै फैगौ MP इलेक्शनाव देरहाहोनायनि थाखाय रायजो राजाफ्रा थिरांथा लादों आरो बे रायजो राजानि अननाय रायजो राजानि आशीर्बाद आरो रायजो राजानि मददाव जे जोङो फैगौ इलेक्शनाव जों देरहागोन बे देरहानाया रायजो राजानि खोथा आरो रायजो राजाफ्रानो बुंबाय आरो रायजो राजाफ्रा दिनैनि समाव BPFनि बादै गुबुन राजनितिकनि भट होनानै लाब गैला गुबुन राजनितिकनो जोङो भट होआ BPFखौनो आरोबाव खेबसे सरकाराव लाबोनानै BPFनोनो आरोबाव खेबसे गोहो होनानै जोंनि बे ओनसोलनि जौगाखांनाय जोंनि खौसेथि आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव जिथु मेलाप्रिति बे मेलाप्रितिखौ लाखिलांनो थाखाय रायजो राजायानो जोंनो बे खोथाखौ होबाय आरो बेखौनो जों मावफुंनो थाखाय 3 तारिखआव जोङो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों BPFनि बिजाथिनि बेलायाव माबायदि मिजिं खालामदों जितु रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरा BPFनि रायजो राजाया जायखौ समर्थन खालामगोन आरो जोंनि जिथुनाखि हाइकमान्डआ जायखौ केन्डिडेट हिसाबै थिसनगोन बेनो जोंनि माने आनएनिमास केन्डिडेट हाइकमान्डआ जायखौ केन्डिडेट हिसाबै थिसनगोन बा जोंनि गेजेराव नमिनेट खालामगोन बेनो जोंनि BPFनि आनएनिमास माने आनडिसपिउटेड जोंनि केन्डिडेट जागोन मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि कक्राझार थुनलाइयारि फोरबो एबा कक्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि कक्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो